साननैनिल' जिउखौ लाना दुगा दाजा नों लोगो, माबोला सिरिलांगोन जोंनि जिउआ बुंस' हाया। साननैनिल' जिउखौ लानानै दुगा जानो नाङा लोगो। जोंनि बे जिउआ, जोंनि बे समायनाया, जोंनि बे गोहोआ, जोंनि बे महर मुस्रिया माबोला गोमोरलांगोन रावबो बुंस'नो हाया। हाजों दाजानाय हाजोंनो गोरोबफिनगोन सुबुंनि मोदोमा। बेनिखायनो समायनायखौ लानानै देरगानानै दाला, गोहोखौ लानानै दुगा दाजा। जोंनि जिउआ थरथिंसे निहोरनिबो बेसेन गैया। साननैसो सिगां सासे नानिया आंखौ बुंहरदों, दादा, आङो इसोरनि नोजोराव गेदेर फाब मावबाय, आंखौ इसोरा निमाहा होगोन ना होआ आङो मिथिला। आंनि जिउआ, आंनि गोसोआ फिनफिना सायावनो जुदि गोमालाङोब्ला आङो इसोरनिफ्राय निमाहा मोनगोन ना मोना दादा? अब्ला आङो नानिखौ बुंहरदों, नानि, नोङो गोथां जिउखौ मोननायावनो, गोथां देहाखौ मोननायावनो नोङो इसोरनियाव नोङो गावनि फाबखौ मोनदांबायब्ला निमाहा लादो। नोङो लोगो लोगो नोंनि जिउआव सोलायनायखौ लाबोनो हागोन। अनजाग्रा लोगोफोर, जोङो गाव गावनि फाबखौ मोनदांबायब्ला जोङो लाखोमानानै दोनखोमानानै दिनै सिरि सिरि थानो नाङा। दिनै जोंनि बे गाबोन निमाहा लागोन, समफोर निमाहा लागोन होननानै जोङो थाबाय थायोब्ला दिनै जोङो फिनफिना सायावनो जुदि थैलाङोब्ला जोंनि जिउआ बेसेबांबा गिथावना बै अरगेङाव गारसोमजागोन। अनजाग्रा लोगोफोर, आरो नानि आंखौ बुंबावदों, दादा, आङो मबाइल एडिक्टेड जाबाय। सिगां आङो मबाइल लायैयाव बाइबेल फरायोमोन, नाथाय दा आङो फरायनो हालिया। अनजाग्रा लोगोफोर, नाय, जोंखौ मबाइला बेसेबांदि फाबाव खोख्लैगासिनो दं। दिनै मबाइलनि गेजेरजोंनो गोबां खृष्टान जोहोलाव सिख्लाफ्रा गाज्रि जालांनो हमबाय। दिनै बोसोरा जोंनो बुंदों, गासैबो फाब मानियानो निमाहा दङ। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो फाबखौ मावनानै दिनै सिरि सिरि थाखोमाबाय थायोब्ला, निमाहा लानो गियोब्ला दिनै जोंनि जिउआव जोंनि आर'जआ खोनासंजानाय नङा। जोंनि मावनायफ्रा, जोंनि इसोरखौ बाख्नायनाय सिबिनायफ्रा बिथाय थायनाय नङा। बिनिखायनो जोङो फाबखौ लाखुमाया लाबा दिनै इसोरनि सिगाङाव निमाहा लानानै इसोरखौ बाख्नाय आरो सिबि आरो इसोरनि मुंखौ गौरब खालाम। अनजाग्रा जोहोलाव सिख्लाफोर, दिनैनि बोथोरा फाबजों गेलेनायनि नङा। दिनैनि बोथोरा गावखौ फाबाव दोननायनि बोथोर नंलिया। जिसुनि नैथि फैगोना खाथि जाबाय। बिनिखायनो गावखौ जिउआव थामथिम खालामनानै थानायनिसो सम। गावनि जिउजों लोगोसे गुबुनखौबो जोङो थामथिम खालामनो सासे सासे खृष्टान जोहोलाव सिख्ला जानांगोन। गुबुननि जिउखौबो जोङो थुलुंगा होनो हानाय जानांगोन। दिनै जों खृष्टान जोहोलाव जानायखाय जोङो जिउनि गाव गावनि जिउनि थाखायल' मावनो नाङा, गुबुननि जिउनि थाखायबो जोङो दिनै मावनो नांगोन, जाहाथे जोंनि दारै सासे सुबुङा बासायजानायखौ मोननो हायो। अनजाग्रा लोगोफोर, दिनै मबाइलाव गेम गेले गेले मबाइलावहाय बेफोरबादिनो टाइमखौहाय हगार हरालासिनो दिनै जों इसोरनि बोसोनखौ फरायनानै दिनै गावनि जिउआव माबा मोनसे थुलुंगानायखौ जोङो लाबोनो हागोन।